गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फैगासिनो दङ अर्गें मशन पिक्चारनि बेनाराव मोसा मुंनि आबुं बर' सावथुन। मैया 5 एप्रिल खालि फुंबिलि समाव क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय फाग्ला बाबा मन्दिराव फुजा खालामनायनि गेजेरजों बे सावथुननि शुटिं खालामनायखौ बेखेवो। फुंखा नार्जारिनि दिहुननाय आरो राजा नार्जारिनि सुजुनाय लोगोसे बिथांनिनो बिथोन होनाय बे मोसा सावथुननि शुटिंखौ जागायबाय। बे मोसा सावथुनाव बर'नि मुंदांखा फावगिरि लिंसार आरो फुजिजों लोगोसे माखासे जाखांफु फावगिरिफोर फारियै बिबेक, सुदेमसना रामसियारि आरो मनीषा मोनहा गाहाय आखुआव फाव खालामगोन। बे मोसा मुंनि गोदान सावथुनखौ सेप्तेम्बर फार्स्ट उइकआव रिलिज खालामनाय जागोन होननानै खौरांनि गेजेरजों मिथिहोदों। मोनसे गिलु-बालु लामानि हरखाब जाब्रबथायजों जायगायावनो सासे सुबुंनि जिउ गोमायो। क'क्राझार पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय महामाया सालबारिनि गोजौ दालांआव गंसे बाइक आरो ट्राकनि गेजेराव थांनाय मोनानि समाव हरखाब मोगा-मोगि सौग्रावलायदों। जायगानि सुलुङा फोरमायनाय बादिब्ला बिलासिपारा फारसेनिफ्राय थांबाय थानाय गंसे बाइकआ गोजौ दालांनि सिगांजों फैबाय थानाय ट्राक गारिनि गेजेराव बे जाथाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायाव जिउ गोमानाय सुबुंनि मुंखौ गपाल दासनि फिसाज्ला मिन्टु दास होननानै मिथिनो मोननाय जादों। उनाव जाथायखौ खौरां मोननानै बग्रिबारि पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो गंनैबो गारिखौ पुलिस थानायाव लानानै थाङो। 17 बोसोर सरखार सालायनो मोनोमोनब्ला गंसेबो गामिनिफ्राय लामा नांगौनि डिमान्ड फैनाय नङामोन। बे बाथ्राखौ बुंदों मन्थ्रि उरखाव ब्रह्मआ। मैया सापागुरि बियाबनि सिङाव खेबसेयैनो 4 लामा लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। मन्थ्रि उरखाव ब्रह्मआ सापागुरि बियाबनि सिङाव गोग्लैनाय राबां बिसिडिसि आनसलिक दाउदारा आरो गुरुमारा खामार दैसा जायगायाव लामा लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। अन्थाइ खाम्फा गायसननायाव बाहागो लायो कक्लाबारि बियाबनि MCLA मन्टु बर' आरो गोबां UPPL दोलोनि मावथिजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा। मन्थ्रि उरखाव ब्रह्म बिथाङा फोरमायनाय बादिब्ला गाव MLA जादों बोसोरनै थांनोसै। बे बोसोरनैयाव जेराव थाङो बेयावनो लामानि डिमान्ड फैयो। अब्ला BPFआ जेबो मावाखै। 17 बोसोर सरखार सालायनो मोनोमोनब्ला गंसेबो गामिनिफ्राय लामानि डिमान्ड फैनाय नङामोन होनना बुङो। खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव मन्थ्रि उरखाव ब्रह्म बिथाङा एबसुआ फैगौ 8 मे खालिनि जानो गोनां 3 घन्टानि धरना हाबाफारिखौ बोखांनानै लाफिनबाय। क'क्राझार बागानसालियाव थानाय एबसुनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव आफादगिरि दिपेन बर'आ मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों 8 मेआव जानो गोनां धरनाखौ बोखांनानै लाफिनबाय होननानै फोसावदों। मख'नो गोनांदि थांनाय एप्रिल दानाव मानास नेशनेल पार्कनि मायुरि गेस्ट हाउसआव खुंनाय मिरु एबसुनि मावफुं मेलाव लानाय थांखि बादियै एबसुनि बानजायनायाव गासै जिल्ला आफाद आरो रायजो राजाफोरनि मददआव BKWSCनि मोनथाम गुबै दाबि गामि सायख'नाय, बियाब दानाय, बिसायख'थि खुंनायजों लोगोसे 2022-23-24 मायथाइनि राङारि बोसोराव बांसिन फान्ड हरनाय बायदि दाबिफोरखौ लानानै फैगौ 8 मे खालि रायजो नाङै 3 घन्टा धरना हाबाफारि फोसावनाय जादोंमोन। नाथाय बे धरना हाबाफारिखौ एबसुआ बोखांनानै लाफिनबाय। रायजो बेंगिरि आसाम सरकार ट्राइबेल एक्ट बिफाना बावैसो नटिफिकेसन फोसावनानै गामि सायख'नानै सोसननायनि थांखि फोसावनायजों लोगोसे बियाब दाफामनाय आरो बिसायख'थि खुंनायनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनो खोथा होयो। बेनिखायनो फैगौ 8 मे खालिनि धरना हाबाफारिखौ बोखांनानै लाफिननाय जाबाय होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फोसावनानै होदों। गुबुन फारसे जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' NDAFBफोरखौ NIAनि जर'खा कर्टआव ट्रायल्स सोलिनायखौ
फोजोबनाय आरो थाबैनो हगारनाय, बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ मेन्टेलि हेरेसमेन्ट होनाय आरो साइक'लजिकेलि प्रेसार होनायखौ बन्द खालामनाय बायदि दाबिफोरखौ लानानै मे दाननिनो 29 अक्ट'खालि एबसुनि बानजायनायाव क'क्राझाराव मोनसे खुद्रिनाय दिन्थिफुंनाय हाबाफारि लानाय जागोन होननानै दिपेन बर'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावदों आरो फोरमायबावदों दि बे सुबुं खुद्रिसारनायनि गेजेरजों गाहाय मन्थ्रि, नखर मन्थ्रि आरो हादरगिरिनो गोसोखां बिलाइबो दैथायहरनाय जागोन जाहाथे बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां मोननो हायो आरो बिसोरनि केसफोरा बोखांजायो होननानै दिपेन बर'आ बुंदों। आरो बे फैगौ 29 मे खालि सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारियाव एबसुनि गासिबो मावथिफोरजों लोगोसे रायजो राजाफोरखौबो बाहागो लानो थाखायबो खावलायहरदों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।